मावला होनना बुं जों दिनैनिफ्राय बेफोरबायदि खामानि मावो आरो मावबा मा खालामनांगौ लिंबावनोसै गैला खान्थिया नुबायना नोंथांमोना बर' गथ'फोरनि बर' हिनजावसाफोरनि आखला माबायदि जौ लोंनानै सिगारेट सोबनानै माबायदि भिडिअ हगारदों ससियेल मिडियायाव फारसेथिं बेफोरनि थाखायनो एवारनेस होगासिनो दं बाथ्रा बुंगासिनो दं खोथा बुंगासिनो दं ससियेल मिडियायाव बेबायदि गाज्रि भिडिअ हगारनायनिफ्राय गाज्रि बाथ्रा बुंनायनिफ्राय ससियेल एन्टि माखासे एक्टिभिटिसफोरखौ बन्द खालामनो थाखाय एवारनेस होगासिनो दं नैबे गथ'फोरा बेफोरखौ नुनानै खोनासेयावबो दिनै बेबायदि खालामनानै ससियेल मिडियायाव भिडिअ बानायनानै हगारहरदों गावनि थाखाय नङाब्लाबो बिमा बिफानि बिदा फंबायनि जाथि बंसोनि बाय बाहागिनि थाखाय एसे सिन्था खालामनांगौ एसे साननांगौ गावनि थाखाय नङाब्लाबो गावनि थाखाय मावा मानसिया मालायनि थाखायसो मावो मालायनि मोजांनि थाखायसो मावो गुबुननि थाखाय सान गुबुननि मान सन्माननि थाखाय बिमा बिफानि मान सन्माननि थाखाय आदा बाजै आदै मादैमोननि मान सन्माननि थाखाय एसे सिन्था खालामनांगौ बे गथ'फोरा गावनि थाखाय सिन्था खालामाबो जों मान सन्मान गैखाया जोंनो सन्मान गैया जोंहा जेबो बेसेन गैया जोंहा जेबो भेलु गैया जोंनो भिडिअ हगारब्लाबो बेबायदि खालामनानै भिडिअ हगारब्लाबो जोंखौ रावबो बुंग्रा गैया रायग्रा गैया नायसनग्रा गैया जेबो माबा गैया थ' गावनि थाखाय सानाब्लाबो सिन्था खालायाब्लाबो जाथि बंस' बाय बाहागि बिदा फंबाय आदै मादै आदा बाजै परियालनि थाखाय सिन्था खालामनांगौ एन्टि ससियेल बेफोर जादों एन्टि ससियेल समाजनि बेरेखा हाबा बेफोरबायदिखौ नुयोब्ला नोंसिनिख्रुइ उन्दै उन्दै गथ'फ्रा बे देरफुनाय गथ'फ्रा नोंसोरखौ नुनानै बिदिनो सोलोंगोन बे उन्दै उन्दै गथ'फ्राबो बेबायदिनो जौ लोंनानै जोंबो हगारनोसै भिउस मोनोनो बिदि खालामबा मानसिफ्रा गोबां नायो भिउस मोनो फैसा मोनो बे गुबुनफ्राबो उन्दै उन्दै गथ'फ्राबो नोंसोरबायदिनो खालामगोन मानोना गाज्रि खामानिखौ सोलोंनो थाखाय बिराद गोरलै खिन्थु मोजां जानो मोजां मानसि जानो जोबोद गोब्राब थ' बिनिखायनो जोंनि मानसिफोरा गाज्रि खामानिफोरखौ सिरि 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 नोंसोर बबेबा खनायाव जादों लोंदों बे आलादा बाथ्रा नाथाय बेबायदि माने अपेन खालामनानै देखायनाया जोंनि थाखाय जोबोद साननो गोनां जायोमोन जोबोद सिन्था खालामनो गोनां जायो मानोना उन्दै उन्दै गथ'फोर दङ देरबोगासिनो दं बै उन्दै उन्दै गथ'फोरखौ दानांगौआ बिसोरखौ मानसि खालामनांगौआ समाजनि गोरों गोरा बेक्तिनि गामिनि दैदेनगिरिनि गामिनि गावबुरा सेक्रेटारि रायजो राजा बयनिबो माखासे बिबान दं आरो समाजखौ दानो थाखाय समाजखौ फोसाबनो थाखाय मेलेमजिबि साननो गोरों हनो गोरों बिथांमोना दिनै नाजाबोगासिनो दं आरो नोंसोर जुदि गोरों गोरा जानानै नोंसोरबायदि उन्दै उन्दै गथ'फ्रा जुदि बेबायदि देखायोब्ला बियो साबजानाय नङा मोजां जायाखै बियो बेनिखायनो नोंथांमोना बेबायदिखौ बन्द खालामनांगौ